जौ फाननायखौ बन्द खालामनांगोन। ओंखायनो जोङो बुंदों जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बन फानना जाग्राफोरनो आरो जोंहा जौ फानना जाग्राफोरनो एटलिस्ट नंथाराबाबो 22 रोजा होनानै गुबुन खामानि माव। मा होनदों प्रमद बिथाङा सोरनो 22 रोजा रां रानना होनायनि खोथा बुंदों। आं दिनै बिनि सायाव एसे सावरायगोन। नोंथांमोना आं बुंनायनि सिगां एसे खोनासङोब्ला मोजां जागोन। जौ फाननायखौ बन्द खालामनांगोन। ओंखायनो जोङो बुंदों जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बन फानना जाग्राफोरनो आरो जोंहा जौ फानना जाग्राफोरनो एटलिस्ट नंथाराबाबो 22 रोजा होनानै गुबुन खामानि मावनायनि मोनसे बेबस्था खालामगोन जोङो। आच्छा बिदिसो खोथाया। आं दहाय क्लियार जायाखैमोन। अनलि माने आं गुबुन मोनसे माबायाव दङमोन नालाय टेनसनावहाय, ओंखायनो मोजां खोनास्लिबाखै। 22खौल'नो होनाय खोनादों। रानना होयोबा एटलिस्ट मोजां जागोन होननानै, खिन्थु क्लियार जादों आरोखि। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाहैनाय जाफिनबाय। थ' दिनैहाय आं बिथां प्रमद बर'आ जेब्ला इलेक्शन केम्पेइननि बाथ्रा दै, बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। दिनैहाय बिथाङा मा होनदों, जौ फाननानै जानाय ओमफ्राय दंफां बोनानै जानाय बिथांमोननो 22 रोजा जुदि राननानै होयोबा बिथांमोना माबा मोनसेयावहाय गुबुन खामानि मावना जानो हानायनि राहा लामा मोनगोन होननानै बुंदों। थिगैनो दं, नोंथाङा बेफोरखौ खुगाजों लोगोसे आखाया थांनाया मोजां। दिनैहाय नोंथांखौ आं बुंनो गोसो गैयामोन। दिनै बै जौ फानग्रा, दिनै आसामाव पुलिस डिपार्टमेन्टआनो जाय जौ संग्रा, जाय जौ बानायग्रा बिथांमोननि डेक्सि दानफ्रुहैदों, जौनि मालदां बेसेबांबा गिदिर बेफोरखौ दानफ्रुनानै हैदों, थेवबो आसाम बायदियाव बन्द खालामनो हायाखै। दिनै नोंनि बे बिटिआरआव, नोंनि बे बिटिसिआव बेसेबां इमप्रुभ जागोन बियो, आं बेखौसो नेनानै दं। नाथाय नोङो बिथाङा जौ संग्रा, खायफाया दिनैहाय जौ संनानै, आं लुबैयाखै जे गासैबो बर'फ्रा जौ संनांगौ, आं बेखौ लुबैयाखै। खालामनो हायोब्ला मोजां। आरो जाय न'खरा जौ संनानै जादों बेफोरखौ 22 रोजाखौ नोंथाङा थांनानै हैथारनाया मोजां। ओरैनो खुगायाव इलेक्शन समाव बिराद गिदिर खोथा होनदों नोंथाङा। दिनै नोंनि सायाव गोबां बर' रायजो राजाया फोथायनाय दङमोन। दिनै नोंनि सायाव फोथायनानै परिबर्तन, सोलायनाय, गुस्लायनाय, बेखौ लुबैनानै दिनैहाय गुस्लायहोदों, सोलायहोदों पलिटिक्सखौबो। दिनै नोंनि जाखिनि खोथा बुंनाय, बै समाव आबसुआव थानाय समाव नोंथाङा जेरैबायदि खोथा बुंदोंमोन, बिनि खोथाखौ लानानै दिनैहाय बिटिसिआव जोंनि बर' रायजो राजाफोरा सोलायहोदोंमोन। किबाजानि जोंखौ नायगोन, बा नायनायनि खोथा नङा, जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेब्लाबो सोलायहोनांगौ होननायखौ सोलायहोदोंमोन। नाथाय नोंथाङा दिनै सोलायहोनायनि नामाव 25,000, मा 25,000, सोरनिबा दिनै नोंथाङा थाङोब्ला बिथांखौ गोसो गाज्रि खालामहरो। बेफोरखौ आंनावबो दङ, बेफोरखौ आं प्रुफ मोनदों। नोंथांनि MCLA MLA बिथांमोना मा खालामहरो, मा बेबहार खालामहरो, बेफोरखौ मिथिगौ आंबो। सासे दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि लाइफआव सोरबाया दिनै ओरैबायदि खुन हाग्रा सेरनिफ्राय थांनानै 500 रांल' हरो। माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय थाङो बिथांमोना, बिथांमोननि प्रब्लेमखौ बिसोरो खोनासंबावनो नागिरा। होनबा नोङो दिनैहाय नोंनि MCLA MLA माबाफोरखौलाय मानोथो मोजां बुजायना? बै जौ लोंनायनि, जौ संग्राफोरनि खोथाखौ बाद दोन, दिनैहाय दंफां बोनानै जाग्रा बेफोरनि खोथाखौ बाद दोन। नोंथांनि MCLA नो MLA नो माबा माबि लिडारनो, नोंसोरनि UPPLनि लिडारफ्रानो माबायदि खोथा बुङो, माबायदि बेबहार खालामो, बेफोरखौ नों उद्देश लादोंना लायाखै? बेफोरखौबो आं सानो नोंथांखौ 22 रोजाखौ खुगाजों लोगोसे आखायाबो थांनांगौ। नोंथांनो खुगाजों लोगोसे आखाइ थाङा। नोंथाङा आंनि बुंनाय खोथाखौ गाज्रि मोननानै लाब गैया। दिनैहाय जौ संनानै सोरबाया गावनि फिसायाखौ BA फरायहोदों, आं बे खोथाखौ बुंदों। आं जायफोरा जौ संदों बिथांमोना जे नोंसोरनि जानानै बुंदों बे नङा। अफ्रियाबो सानसे समाव जौखौ बुख्रेबदों। NDFB आं बुख्रेबनाय माने NDFB आफादा बुख्रेबदों। NDFB आफादा बै समाव
जाय जौ संदों बिथांमोननि देखसि ओरैबायदि खहा जाबोदों देखसिनो माबा माबि बायदिसिना सिफायनानै होबोदों गोसोआव दुखु मोनदों बै समाव अफ्रिया जाखिनि खालामबोनाय किन्तु जों सोरनिबा आन्दाराव थायो सोरनिबा लिडारनि आखायाव थायोमोन जों बे खामानिखौ मावाबानो बुजायोमोन पानिशमेन्ट मोनोमोन उफाय गैया एनडिएफबि बेफोरखौ खालामबोदों नाथाय एनडिएफबिआबो दिनै बेखौ बन्द खालामनो हायाखै गबिन्द बसुमतारियाबो दिनै खालामनो हायाखै रन्जन दैमारियाबो दिनै बेफोरबायदिखौ रन्जन दैमारिया बुङाब्लाबो दिनैहाय बिथांनि दैदेननायनि समावनो रावबो खालामनो हायाखै एनडिएफबिनि लिडारफ्रानो मावहोदों जेरैबायदि प्लाटन कामान्डार बै समाव प्लाटन कामान्डारफ्रा जोंफोरखौ मावहोदों मस्ट सिनियर लिडारफ्रा जोंखौ मावहोदों जों खालामबोदों जेबो बन्द खालामनो हायाखै अनलि एनडिएफबिल' नङा आबसुआबो खालामदोंमोन जायहा जौ संग्रा बेफोरनि न'खराव थाङै थाङै जौ बुख्रेबनाय हैदोंमोन आब'फोरजों जमा जाफानानै दिनै बन्द खालामनो होननानै जौ बुख्रेबहैदोंमोन हायाखै माबोरै हानाय दिनै नोङो 25,000नि खोथाखौ बाद दोन जौ थेला गारि बोना जानायनि खोथाखौ बाद दोन दिनै थेला गोराबा थेला दंफां बोनानै जाग्रा नोंनि मेगन सिगाङाव देख देख नुदों बिसोरनो मा साहा दखान मोनसे खुलिनो थाखाय गैयाबाबो 30-35,000 थाखा लइस एखेबारे प्लास्टिकनि न' लुनानै बा माबा मोनसे खालामनानैब्लाबो 30-35,000 बेसेबाङा थांखागोन दिनै गेसनि दाम बेसेबां बारायनो हमदों दिनै टेबोल गंसे बायनो थाङोब्लानो 5,000 सेट फुरा चेयार टेबोलखौ लानानै होनबा दिनै नोंथाङा बुंदों 25,000जों बै दंफां बोग्रानो 25,000 थाखाजों बिथाङा साहा दखान होनानै जानो हागोन किन्तु बिदा 25,000जों मालाबाबो होफेरनो हाया बियो होनो हागोन प्लास्टिकनि न' साइडआव बेरा गैया बेफोरबायदिसो होनो हागोन लांदां फोरदां खालामना होनांगोन बेफोरबायदिथ' हायाना गासैखौबो नायजोबनो हाया नोंथाङा दिनै 25,000 खोथाखौ हो बुं इलेक्शननि समाव नोंथाङा बुंदोंमोन दिनैलाय बोरै बहा मा खारखो बिनि खोथाखौथ' बाद दोनदो आं दोनथ'बाय जेखियानो जादोंला बेफोर खोथाखौ दोनथ'दो आरो मोनसे भिडिअ नोंथांनो आं खोन्थानानै होनि नोंथाङा नायलां बिथाङा WWE नि सुपारस्टार ग्रेट खालीजों CWE आव सोलोंथाइ एबा ट्रेनिं लागासिनो दंमोन CWE आव बिथांखौ गोबां खेला गेलेनाय आरो देरहानाय नुनो मोननाय जादोंमोन गावनि गेलेनायखौ दोनथ'नानै गुवाहाटी नोगोराव सोरबा माहाजोननि न'आव थांनानै दिन हाजिरा मावनो गोनां जानानै दं बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला खेला गेलेनायनि गेजेरजों हारि हादोरनि मुं होनबा दिनै नोंथाङा नुगासिनो दं बर' रायजो राजा दिनै नुगासिनो दं दिनै बर' रायजो राजानि सासे बिजनीनि बलामगुरि एरियानि सासे बर' WWE रेसलिं गेलेग्रा दिनै बिथाङा मा मावनानै जादों दिनै निउस बड'लेण्ड रादाब ना माबा मोनसे रादाब ना बड'सा रादाबाव आं नुदों आं डाउनलड खालामनानै दिनैहाय जायखिजाया बड'लेण्ड रादाब ना जायखिजाया निउस चेनेलाव बिथांमोनाव आं क्षमा बियो नोंथांमोननिफ्राय भिडिअखौ बे ससेखौ आं हगारनाय जादों नोंथांमोना एग्जाम्पलआवसो होदों दै दिनैहाय प्रमद बर'आ मा खालामदों बेफोरखौ दिनै नायनो गोसो गैया नामा दिनै स्पर्ट्सआव जोंनि बर'फ्रा फुरा संकस्त सदिया बेसेबां मा जानानै दङ WWE दिनै गुवाहाटीयावहाय जाय गथ'आ जाय सेंग्राया दिनै हाजिरा मावना जादों बिनि न'खरनि बिफा मोसौ फाननानै बिखौ दिनैहाय फोरोंदों होनबा दिनै नोंथाङा बिदि फोरोंफेरदों नामा मोसौ फाननानै नोंथाङा फोरोंफेरदोंमोन नामा नोंथाङा दिनै बै समनि खोथाखौ बुंदों दिनैहाय बेफोरखौ नायनांगौआ दायथ'आ नोंनि नोंथाङा दिनै बर' रायजो राजानि खोथाखौ बिराद लेभेलनि बिराद गिदिर गिदिर खोथा होनना बुङो जों सानदों नोंथांखौ दिनैहाय परिबर्तननि नामाव जों बर'खौ रासिन नायगोन होननानै जों सानदोंमोन जोंबो सानदोंमोन किन्तु दिनैहाय बिनि बदलै मा खालामदों नोङो दिनैहाय माबे बिथिङाव नायदों नोङो बुं हायोब्ला दिनै बे सेंग्राया गुवाहाटीयाव हाजिरा मावनानै जागासिनो दङ बेफोरबायदिखौ दिनैहाय WWE आव गेलेहोनो हो जोंनि आसाम नर्थ इस्टआव बेनो अनलि वान सासेल' जागोन बर'नि गेजेराव नर्थ इस्ट BTR नि खोथाखौ नट अनलि BTR नट अनलि आसाम अल माबा नर्थ इस्टआवनो सासेल' जागोन रेसलिं गेलेग्रा WWE गेलेग्रायाव गेलेहैगोन बियो होनबा दिनै बेफोरबायदि दैखोहरनो हायाबा बेफोरखौ जुदि अनसुंथाइ हरनो हायाबा दिनै मानो थाखाय
नोंथाङालाय सिप बेफोरखौ नायनो नङाब्लालाय दिनै पलिटिक्स आलादा बाथ्रा दिनै हारि हिसाबै जाथि हिसाबै नोंथांनि नायनांगौआ दायित्वआ नोंनावनो नोंथाङा दिनै अनसुंथाइ होनो हाया सोरबा सासेखौ बुं इउजि ब्रह्मआथ' बेफोरखौ नायनो सम गैया अनलि गावनि गाद्दिखौल' लुबैग्रा इउजि ब्रह्मआबो स्पर्ट्सनि बेलायाव बिहा जेबो गैया बिबो गैया बिबो जेबो मोनथिया बियो दिनै नोंथाङा सासे मा बेसेसो जादों नोंथांनि बैसोआलाय 55 प्लास जागोन बिनि गोजौ थाङा नोंनि गोसो बैसोआ होनबा दिनैहाय नोंथाङाबो बै सासे गथ'आ बै सासे सेंग्राया बिजनिनि चिरां डिस्ट्रिक्टनि WW खालिजों दिनैहाय बिथाङा ट्रेनिं लादोंमोन ट्रेनिंखौ बिमा बिफाया दिनै हाजार हा हु मोसौ मोसा माबा माबि फाननानै बिथाङा सोलोंहोबाय नाथाय नोंथांनि दायित्वआ दा नै दिनैहाय बिथाङा गुवाहाटीयाव खालिया फैदोंमोन जायखौ जाय गथ'खौ फोरोंदों बिनि टिचारा गुवाहाटीयाव फैदोंमोन बिथांजों दसे सम नुजानो थाखाय हाबावाखै दुखु नांदों आं बेफोरखौ नुनानै आरो नोंथाङा जुदि हायाब्ला आंनो नोंनि CM बिबानखौ आंनो अनलि 24 घन्टानि थाखाय आंनो हगारनानै हो हायोब्ला नों अफिनो CM बिबानखौ 24 घन्टानि थाखाय हगारनानै हो हायोब्ला नोंथाङा जुदि दम दङब्ला अफिनो हगारनानै हो आं बिदों बे गथ'खौ आं मा खालामगोन आं दिनै नोंनि दायित्वआ बेनोमोन बेफोरनोमोन जेसेबां गैयैफोर गरिब गैयि न'खरफोर दं बेफोरखौ नायनांगौआ नोंनि दायित्वमोन बेफोरखौ साबेसे नायदों नै दा दैज्लां सफैबाय बबेबा दालां बायनाय बबेबा माबा माबि बायनाय बेफोरखौ नों माला नायगोन नोंथाङा दिनै आबसुआव थानाय समावहाय बिराद गिदिर गिदिर खोथा दंमोन अनलि बेफोरबायदि खोथा बुंनाया अनलि पलिटिक्सनि गाव CM जानाय माबा मोनसे जानायनि थाखायसो नोंथांनि माबाया गासैबो थगायनाय अफ्रिया नोंनि सायाव एक फोथाबो फोथायनाय गैया आं नोंखौ दाबो खावलायगोन बुंगोन नोंथाङा जुदि हायोब्ला 24 घन्टानि थाखाय CM सिप बिबानखौ होनानै दोन सोर डिपुटि सिप बिलाय खारग्लुं होजोबगोन आं बिसोरखौ ओरैबागै खारग्लुं सोर EM बिलाय सोर MCLA बिलाय ओरैनो जिरायना थानो बिलाय सोर न'खराव बबे न'खराव मा जादों आं सानसेनि गेजेराव आं नायदिंलाजोबगोन आं हर सान खामानि मावगोन दिनैहाय बै गथ'नि सायाव नोंथाङा नायनांगौ दायित्वआ नों दं आं खावलायगोन आं बुंगोन नोंथाङा बिथां जाया बिजनिनि रेसलिं आं भिडिअ ससे होखाना होबाय नोंथांमोना नायलां बे गथ'नि सायाव आं खावलायदों नोंथांमोना UPPL नि सिप आरो डिपुटि सिप नोंथांमोना दायित्वआ नोंसोरनि सायाव दिनै अबस्था दिनै बिथाङा न'आव जेबो अबस्था गैयिखाय सोरनिबा न'आव हाजिरा मावना जाहैनो गोनां जादों आं दुखु मोनदों जोंनि बर'नि गेजेराव स्पर्ट्स ओरैबायदि गोरों गोरा दङ दिनै बै स्पर्ट्सफोरा दिनै गेलेनानै मेडेलजों मेडेल बाक्सु जानानै दं जों बर'नि गेजेराव मेडेल मोनग्राफ्रा दिनै बेफोर मेडेलखौ सावना जागोन ना प्रमद बर' नोंनि गोदानाव आलायना हैजोबनांगौ बै गथ'फोरा दिनैहाय बिराद खस्थ' खालामनानै मोननाय स्पर्ट्सआव सोरबा बक्सिं गेलेनायनो सोरबा टाइकुन्ड'नो सोरबा केरेटियानो सोरबा बोरला गावनायनो होन सोरबा खारनाय बारनाय बेफोर एथ'राब मोजां गेलेयो फुटबल टीम बायदियाव जोंनि बर'फ्रा एथ'राब मोजां गेलेग्राफोर दं बेफोरखौ मानो नायनो गोसो गैया बेफोरखौ नायनो नोंथाङा सम गैया नामा बेफोरखौ स्पर्ट्स मन्थ्रियालाय सोर जोंनि बिटिआरनियालाय मानोथो गोसो जाखो बेफोरखौलाय खामानि गैया थ' लोगोफोर आं भिडिअखौ एसे राबाव बुंबाय आं बर' रायजो राजानाव आं मोनसे क्षमा बियो जुदि आंनि बुंनाया माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला आरो माबा मोनसे सोरखौबा गाज्रि लेंगुवेज बाहायदोंब्ला समस्त बर' रायजो राजानाव आं क्षमा बियो थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि